बिरोधी दलफ्रा मानो खामानिखौ माने नुवाखै बे बियो बिथांमोननि पलिटिकल बे भाषण बियो पलिटिकल डायलग बियो दाना जोंनि खामानिखौ जुदि मावदों होननानै बुङोब्ला दा बिथांमोना मावदों होननानै बुङोब्ला बा जोंखौ बाख्नायोब्ला बिथांमोना पलिटिकल माइनास जायो जों दिनै धोनस्री कन्स्टिटिउसननि सिङाव थानाय नैबे रौता डेभेलपमेन्टनि सिङाव MGNREGAनि 2023 आरो 24 मायथाइनि फाइनान्सियेल इयाराव जि सेंसन जानाय स्किम जोङो दिनै फुराबारि VCDC आरो लोगोसेयै पुरनि हाफागाव VCDC आव जोङो प्राय 10तासो स्किम जोङो बेखौ खामानि मावनो थाखाय मोनसे सेरेमनियाल जोङो अपेन खालामना होदों बा बेखेवना होदों आरो बेखेवनानै होनो मोननानै गोजोननाय मोनदों आरो जों आसा खालामदों थांनाय दिनफोराव जिहेतु जोङो रायजोनो गामिफोराव जि डेभेलपमेन्टनि थाखाय उन्नतिनि थाखाय जिफोर जों खोथा होदोंमोन इलेक्सन टाइमाव जे उमुक लामाखौ मावना होगोन उमुक बान्दोखौ मावना होगोन बेबायदि खोथा होनाय आरो लोगोसे रायजो राजानो नांगौ होननानै गोनांथि जानाय बेयाव केनेल फोसाबनाय लामा फोसाबनाय बहाबा स्कुलाव बाउन्डारि वाल लोगोसेयै हा खोना होनाय बेफोरबायदिखौ जों मावना होनो जोङो दिनै सेंसन मोनदों आरो बे सेंसन मोननायखौ जोङो दिनै बेवहाय जायफोर बेयाव इउजार हिसाबै जायफ्रा खामानि मावनो थाखाय बिबान लादों बिथांमोननो जोङो बेखौ अफिसियेलि जोङो बेखेवना होबाय आरो बेखौ बेखेवनानै होनानै जों आसा खालामदों जे खम समनि गेजेरावनो बेफोर खामानिया कमप्लिट जागोन होननानै जोङो आसा खालामदों दा बिटिआर ओनसोलाव बा बिटिआर हिसाबै जि 40ता जि समस्ति दं 40 समस्ति दं आरो बे 40 समस्तिनि गेजेराव जोंहा नैबे धोनस्रीया 37 नं धोनस्री समस्ति आरो बे 30 धोनस्री समस्तियाव आङो सासे TCLCC हिसाबै आरो जिहेतु बेवहाय जोंहा UPPL बा BJP जि जथाय हान्जानि जि सरकार बे सरकाराव जोंहा बे समस्तिनिबो जोंहा MCLA गैया आरो बे MCLAया जोंहा बिरोधी दलनि BPF हान्जानि आरो थेवबो आं बेखौ बाख्नायनांगोन गोजोननाय होदों बिटिआर सरकारनिसिम मानो होनना बुंबा जों दिनैबो बे 7 बोसोरिया होननाय फुराबारि गामियाव 15 फाइनेन्सनि टाइट मोनसे आसनिनि दारादि मोनसे मडेल इस्टिमेटनि माने पाब्लिक टयलेट्स जों बेखेवना होदों आरो बेजों लोगोसे प्राय 30तासो बेयावहाय अलरेडि बेबायदि मडेल माने इस्टिमेटनि टयलेट्सफोर बेयाव जोङो मावनानै जों कमप्लिट खालामबाय आरो बेजों लोगोसे बेयावहाय जोङो प्राय माने गुडविल मिशननि आरो माने EOP आरो लोगोसे SOPDनिफ्राय जोङो CC ब्लकनि जों खामानि मावबाय आरो 20 किल'मिटारनिबो बारा जोङो मा होनो सेन्ट ग्रेभेलिं जोङो बिटिआर सरकारनिफ्राय जोङो बेखौ मावनो हादों आरो बेवहाय माखासे माने कमिउनिटि हलफोरबो जादों आरो जेसेबांखिनि गभर्नमेन्टनि फ्लेगशिप प्रग्रामफोर दङ हमना ला जेनेबा अनसाय बिथांखि गियान सोरां बिथांखि सुपार 50 दा बेफोरबो जोंनि बेयावहाय माने मावफुंजागासिनो दं बोसोरसेयाव जि 200 गियान सोरां बिथांखि स्टुडेन्टफोरनि थाखाय जि स्कलारशिप होनायनि उद्देश्यै बा सहाय होनायनि उद्देश्यै जि बिटिआर सरकारनिफ्राय होयो जों बेखौबो बे बोसोरथामाव प्राय 600 जन मानसि स्टुडेन्टफोर जों होनो हादों आरो मोनसे गोजोनथाव खोथाया जाहैबाय खम समनि गेजेरावनो बे जोंनि समस्तिनि सिङाव दलापारा होननाय गामिया बे मिल्क मिशननि दारादि बे मिल्क भिलेज हिसाबै दा फोसावजानो थांगासिनो दं आरो मोनसे गोजोनथाव बाथ्राया जाहैबाय जोंहा बिटिआर सरकारनि दिनाव जोंहा नैबे बोसोरथामनि गेजेराव जोंहा बरिगाव VCDC आव मोनसे मा होनो बेखौ मडेल कलेज जानो थांगासिनो दं बे कमप्लिट माने जानोसो थांनाय 2000 माबायावनो बे 21आव बे माने शुभारम्भ जादों आरो नैबे 24नि गेजेरावनो बेखौ प्राय जागोन होननानै जोङो आसा खालामदों डिग्री कलेज मडेल डिग्री कलेज बे जानो थांगासिनो दं आरो सिगांनि BPFनि दिनावथ' बेबायदि कलेज जों बेयाव नुफेरनो मोनाखै बेबायदि गिदिर गिदिर बिल्डिंफोरबो जानो नुवाखै दा बेयावहाय जोंनियाव जाय प्रथम माने
दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव 1988 जि माने शहीद जाजेनो सुजित नार्जारिनि मुङै दा मेम'रियेल मोनसे अडिट'रियाम हल बेयाव जानो थांगोन दा स्टेडियाम मिनि स्टेडियाम मोनसे जानो थांगासिनो दं बांबुर गोरानि मेम'रिनि नामाव मोनसे स्किल डेभेलपमेन्टनि मोनसे बेयाव इन्सटिटिउसन जानो थांगासिनो दं आरो मोनफ्रोमबो समस्तियाव दिनै माने VCDC हिसाबै जेसेबांखिनि VCDCफोर दङमोन बेफोर VCDCफोरखौ थांनाय माने BPFनि दिनाव फ्राय लुवाखैमोन दा जोंनि दिनाव फ्राय लुफ्रुमजोबनायनि लामायाव दा थांनाय माने फाइनान्सियेल इयाराव जों दा बेखौ लुनानै मोननैसोखौ जों बेखेवनो हाबाय आरो माखासेया अन कनस्ट्राक्सन अनगयिं जागासिनो दं आरो मोनफ्रोमबो VCDCनि सिङाव नलेज सेन्टार मोनसे गायसननायनि मोनसे दा स्किम बानायदों बिटिआर सरकारनिफ्राय दा बेयाव जोंनाव मोनबा बेबायदि सेंसन जाबाय अलरेडि बेखौ जोङो बे साननैसोनि गेजेराव जों खामानि मावगोन आरो बेफोरनि अनगायैबो फिसा फिसौ माखासे बे MGNREGAनि खामानिफोर दा बे MGNREGA खामानिफ्राबो सोलिबाय थादों दा बिर'धि दलफ्रा मानो खामानिखौ माने नुवाखै बियो बिथांमोननि पलिटिकेल बे भाषण बियो पलिटिकेल डायलग बियो दाना जोंनि खामानिखौ जुदि मावदों होननानै बुङोब्ला दा बिथांमोना मावदों होननानै बुङोब्ला बा जोंखौ बाख्नायोब्ला बिथांमोना पलिटिकेल माइनास जायो दा दिनैनि तारिखाव जोङो माने धोनस्रि समस्ति हिसाबै जोंहा MCLA गैया थेवबोथ' जों सरकारनिफ्राय जेसेबांखिनि मोननो गोनां माबा दङ दा नैबे 2003 आरो 2023 आरो 2024 2023 आरो 2024 मायथाइयाव दा 10 किल'मिटार CC ब्लकनि लामा बे साननैसोनि गेजेरावनो जोंहा प्रमद बर' बिथाङा फैनानै बेयाव माने बेखेवफैजेनगोन दा बेफोरनो जोंखौ फोरमान खालामो जे जोंनि धोनस्रियाव दिनै जोंनि MCLA गैयाबाबो जोंनि बिजाथि गैयाब्लाबो नाथाय जोङो जिहेतु बिटिआर सरकारनि दैदेनजानाय सरकार बे जोङो बिथांमोननियाव जेसेबांखिनि सरकारनि आसनिफोर दं बे आसनियाबो जोंनियाव बे दिनै सोलिबाय थादों। फुराबारि VCDCनि चेयारमेन दा नोंथांमोनखौ बे चेनेलनि थाखाय नुजाफैनो थाखाय धन्यबाद होदों दा बेखिनियाव आं दिनै फुराबारि VCDCनि सिङाव थानाय जिखिनि खामानि अपेनिं जाबाय दिनै दा आंनि VCDCआव 8था स्किमा माने सेंसन जाबाय एनरेगानि नामाव दा बेखिनि स्किमा गासिबो राजुवा माने स्किम गोजा जाय खामानिखौ जों मावबा रायजोआ मोनसे लाब जागोन दिनै जोङो 1 नम्बर फुराबारियाव बुंनो थाङोबा बे आर्ट फिल्डनि खामानिखौ जों सेंसन खालामना लाबाय दा 2 नम्बर फुराबारियाव जोङो बाउन्डारि जिहेतु माने LP स्कुला माने गैयामोन गोदोनिफ्राय दिनैसिम माने सेंसन जाफेराखैमोन दा बेखौ जोङो बिटिआर सरकारनि अननायाव आरो TCLCC चेयारमेन जोंनि रुजुग्रा मोसाहारि सारनि अननायाव बेखिनि खामानिखौ जों सेंसन खालामना लाबाय आरो बे खामानिया साननैसोनि उनावनो माने स्टार्ट जासिगोन आरो बुंनो थांबावोब्ला जोंहा फाकिदिया बाथौ मन्दिर दा बे बाथौ मन्दिराव मोनसे आर्ट फिलिं आरो फेन्सिं बाउन्डारि बे गैयामोन दा बेयो जानो थांगासिनो आरो बेजोंनो लोगोसे जा फाकिदिया गदाबारि इउथ क्लाब बेबो दिनैनि तारिखाव बाउन्डारि गैयामोन लांदां फादां माने मोसौ बोरमा गासिबो हाबनानै बेयाव माने उफुद्रुग जायोमोन दा बेखाय जोंहा सारनि अननायावनो TCLCC चेयारमेन सारनि अननायावनो बेखिनि खामानिया जानो थांगासिनो आरो बेजोंनो लोगोसे जा सिदाखाव गामियाव मोनसे बर्डार प्रटेक्सन बे बर्डार प्रटेक्सन होनायनि थाखाय गामिया मोनसे गिदिर मोनसे लाब जागोन कारना बेनो माने बेखिनि खामानिखौ मावनायाव दा फाकिदिया सिदाखाव गामिया मोनसे गिदिर मोनसे लाब जागोन आरो बेजोंनो लोगोसे दिनै 7 बोसोरिया बे गामियावबो केनेल मोनसे रिफारिं बेखिनि खामानिया जानो थांगासिनो खोब माने रुजु सारनि अननायाव बेखिनि खामानिखौ जों मोननायनि गेजेरजोंनो दिनै जों बे खामानिखौ मावनो थांगासिनो आं बेजोंनो लोगोसे जोंनि बिटिआर सरकारनि प्रमद बर' सार आरो गबिन्द सार बिथांमोनखौबो धन्यबाद होनो गोसो जादों मानो होनना बुङोब्ला बिथांमोननि अननाय आरो नाजानाय गासिबो खामानियानो माने मोनसेनि उनाव मोनसे गासिबो माने साक्सेस जानो थांगासिनो आं बेखिनिखौबो बुंबाय आरो उननि पर्यायाव जिखिनि खामानि मावबावनांगौ दं बेखिनि खामानिया लासैनो माने साक्सेस जागोन आं बेखौ आंनि TCLCC चेयारमेन रुजुगा मोसाहारिखौ खुलुमनाय आरो जासिनाय बावहरबाय। नंगौ जोंनि नं 3720 समस्तिनि सिङाव थानाय नैबे फुराबारि नं 2 फुरा गामि LP स्कुलाव MGNREGAनि आन्थाराव मोनसे बाउन्डारि वाल जानो थांगासिनो दङ बावै समनि सिगां जोंनि TCLCC सार रुजुग्रा मोसाहारिया बे खामानिखौ बेखेवनानै होबाय दिनै सोलायनायनि मुङाव प्रमद बर'नि जि दैदेननाय सरकार बेयो मोनफानि उनाव मोनफा गोदान गोदान खामानिया मावजागासिनो दङ आरो नैबे फुराबारियावबो गोबांथार दिनै बेखेवनाय जागोन आरो माखासे जों बेखेवखांबाय नंगौ जोङो मोनफ्रोमबो दिगाव
जोंनि बे जौगानायनि खामानिखौ मावफुंनो थाखाय जों आखायाव लाबाय आरो जोंनि TCLCC सार बिथांनि आखाइजोंनो गोबां बेबायदि बेखेवनाय हाबाफारिया जागासिनो दङ आरो बिदिनो जोङो जौगालायनायनि खामानिफोरखौ जोङो रायजोआव मा नांगौ मबेखौ सिगांग्रो मावनाया मोजां बेखौ नायनानै जोङो दिनै नंत' फुराबारि LP स्कुलाव नैबे बाउन्डारि वालखौ जोङो लुफुंनायनि दिनैनिफ्राय फिथा होनाय जाबाय। गासै फुराबारिनि बे VCDCनि सिङाव जोङो गासै मोनद'था खामानिखौ जों दिनै बेखेवगोन आरो बिनिनो नै बावैसो फुराबारियाव जोङो नैबे बाउन्डारि वालखौ जोङो मोजाङै बेखेवनानै होनाय जाबाय।